फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुद्धिराम नार्जारी, बिरेन बसुमतारी आरो गासै 40 परियालनो बिथांमोना एभिक्शननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। शनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड शनितपुर मोन 8 विधानसभा समष्टि दङ। बिनिनो मोनसे विधानसभा समष्टि पुराना सटिया आरो आथिखालनि नौदुवार। बे नौदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों गामि सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों हानि पट्टा होनाय, बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबाय थादों। बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस-थुलुस थासारि सोमजिबाय जे मा कारनाव बे नटिसखौ होनाय जाखो। जों बयबो मिथिगौ जे भारताव मोनसे आयेन दङ एफआरए एक्ट 2006 आरो बे मते ट्राइबेला हाग्रा ओनसोलाव थानाय 2006 सननि बे आयेन बायदियै बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ। फरेस्ट डुवेलार जायफ्रा 75 इयार्स बा 3 जेनेरेशन जायफ्रा नन ट्राइबेल बे फरेस्ट डुवेलार्सनि आन्दाराव गोलैयो बिथांमोना 3 जेनेरेशन जुदि मिट खालायोबा बिथांमोनाबो अधिकार मोनो। दा ट्राइबेलनि सायाव बा सन अफ द सइलनि सायाव बे जि इन्सट्राक्शन आसाम सरकारा बेयाव इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि मावदों, लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि थाखाय खामानि मावदों, डिसिआ खामानि मावदों, किन्तु डिएफअ आरो रेन्जारनि गेजेरजों शनितपुर बिश्वनाथाव गोबां रेन्ज अफिस दङ आरो माखासे डिएफअफोर दङ।